बिरहोनानै माबा बुंहांनि इसारा होयो नों मोदोमाव सारखोनाय फालिजों बिलिरफैयो आंखौनो लाजिहां मिनिहां रायदाव फैयो गोसोखौ आंनि रंजाहोयो नों आखाइ फायखननानै बिखायाव बजबो जेबोला नुस'मोनै गोमालाङो सिमां रायजोआ नुस'मोनै गोमालाङो सिमां रायजोआ सिमां रानि सिमां रानि सिमां रानि आयं मैथाखौ माजों संनायजो एम्बुजों संनाय दा आयं बा आयं लाङासो मैयानो मायंआ बुथारना लाबोदोंमोन आयं ए हामदों दे आंबो जाफैगोन दे दायो हराव एम्बु बेदर मोनजाया गोबावसै जाफै आरो आयंआ गावहा जानो खिन्थाबाबो जाथारा मुस्लिमसो सानो खोमा है आयंआबो नांगौनि बारा बुंद्रायथारो दिनै जाफैथारगोन दे आयं ओमफ्राय रनसाया बहा थांदों आयं दं गावनि रुमावनो उन्दुनानै मा जादोंथाय माबा ओंखामखौनो जाया जाया जाथारदों मा जादों आयं है जेबो जायाखै आयं बिनाव एसे उल्था बार हाबदो र' आं बख'नायनि दे आयं दे ए नोंनाव उन्दुनाय सियार गंसेयावनो जायो ओइ माबे सानसेयाव गोमजोर नोङो आंखौ बेसे जायगा हो प्लिज फिननाय लिभ मी एलन बाट व्हाइ आंनि खर'खौ एसे सुग्लायनो हो नङाब्ला मा थैनोसै नोङो सि सासे थगायसुलिनि थाखायनो प्लिज फिननाय ट्राइ टु आन्डारस्टेन्ड नों मानो बुजिया बुजिनो आंखौ नङा बुजिनो आंखौ थिननो नाङा नों गावखौनो थिननानै ला अब्ला नोंनो बुंनो फिननाय आं मा खालामनांगौ आं मा गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थिखौ आं बिजिरा नाथाय मेगनखौ खेवनानै संसारखौ एसे नायनो नाजा अब्लानो नोंनि हारसिं थानो लुबैनाय गोसोआ बायस्रागोन अब्ला आं थांथ'नोसै रथ' फिननाय आइ एम सरि माइ मिस्टेक प्लिज इउ पार्डन मी अके गोसोखौ हमथा मिथिगौ आंबो नोंनि दुखुखौ सैथोखौ बावगारनाया गोरलै नङा अब्लाबो सुबुंस्रिनि संसारखौ बजबनानै लानांगौनो बियो दुखु सुखुनि थिलिखा बयनावबो थायो दुखुआ नोंबो सहायनांगोन जेरै गुबुना सहायदों आं जेनबाय लिरफिननाय आरो नेवसिजाबायबो 2 दाननि सिगाङाव फाग्लाफोरा बैसागो मोसानायलाय बहा थांजोबखो हा
हाग्राबारियाव आंहासो आन्दायबाय है दसे जिरायथ'नोसैलां मा फाग्ला सिमांमोनलै बेलाय समायनामोन सिख्लाया है सावगारिखौ नायफिनसैलां रनसाय मा उन्दुबाय थायोब्रा थ' एसे बेरायहैनि हैद सान्दुं गोसाफोरावलै मा बेरायबाय थानोब्रा माथो उन्दुबाय थायोलै थ' एसे सिख्लाफोर नायथिंहैनि बा सोरलै बिलाय माथो एसे क्लिनथार लाजिबाय बियो आं थानायाव बिदि खालामनो मोना नङाना लाबारसो बियो आंनि नंगौना नङालै मा मुं आरो अबेनि जानो हागौ बिनि मुङा सिमां रानि माबेनि बिखौ आंबो मिथिया नागिरनांसिगोन जानोसो हागौ जाथारा मा राव जाखो बिलाय सियाला नोंनिखो आंनि हाउसआनो फुलखा है नोंनिया साननायानो जे माने नोंनियानो बुंनाया जादोंबासो बेनोथ'लै फिननाय एक्सुवेलि आं बे सिख्लाखौ जेरावबो मोगथाङाव नुफेराखै आरो लोगोबो मोनफेराखै बोरैथ' एथ' मोजां आखिनायलै सावगारिखौलाय बेनोथ' गिदिर बाथ्रा आरो सोंथिबो है फिदिं फिदा बाथ्राफोरखौ दोनदोलै थोंजोङै बुं जाहोना मा एक्सुवेलि बे सावगारिनि सिख्लायाना साननैसो सिगां आंजों सिमाङाव नुजाफैबाय थायोमोन सिथाबबाय नोंनावबो बे बाराव बेरामा बेराम माने बै डक्टर गैयि रायजोनि बेरामा सावगारियावनो जाहिद नुखादोंना मोगथाङाव नुबाथ' नों मा जागोन दे जा जानांगौ बिनो जागोन बबेयावबा नुबानो बबेयावबा लोगो मोनबानो आप टु डेटखा है जायालै नोंजों जाद जाद बुंबाय थायो थ' थांसै थ' गैयालै मास्टारा दिनै नोंना
रलै आदै इबार सरकारा भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालायनायनि थाखाय पेपारफोराव होगासिनो दङनो इखायनो आं पेपारखौ होदो नामा होननानै नायगासिनो दङ सायख्लं ए आदै मास्टारबो माथो अलै आदै नोंना स्कुलाव थांनाय बेयावसो पेपार फरायबाय थायो बिनिखायनोथ' आदैया 27 बोसोर फेन्सारावनो थाबाय थानांदोंलै आदै मा बुङोलै आंहा फरायसालियाव थांनो समानो जाथ'वाखै 27 बोसोरानो आं समबादि फरायसालियाव थांगासिनो दं नै बे समाव बिटिआर एकर्डनि बादियै भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि थांखि लानाय समाव आं बोरै थाङालासिनो थानो जेराव आंहाबो सिमांखौ रानि खालामनो थाखाय गोसो दं साख्रिया जायोब्ला आदैया सासे लाबावदो आदैया मा बुङोलै आंहा बिहामजानो मोनलायखाबाय आरो फिसौलाबो सासे मोनलायखाबाय आंहा बेफोराव जेबो गोसोआनो गैया होमबा नोंस्रा आदै कलेजाव थांनो गारनानै बाइकखौ लानानै सोरबा सिख्लाफोरखौसो नायथिंदो ना सोरनिबा हिनजावफोरखौसो नायथिंदो आदै बिफोर समनि थिननायसोलै थाथ'दोलै आदै आरो जायख्लं नोंनिया स्कुला जाथारगोनलै आदै स्कुला जाथारगोन थांदोलै थांदो नोंसोरनि बैसोखौ आं आगोलनो मोनबोखाजोबदों नोंसिना बेयावसो जों बै दलबारि गामियाव आमाइमोनाव आलासि जानो फैदोंमोन नोंसोरलाय बहाथो बेरायनो फैदों र' एसे सानैजोंनो मा खौरां फिननाय मोजाङानो नोंनियालाय दे आंनाबो मोजाङैनो ओमफ्राय रनसाय मा खौरां मोजां आरो समायनाबो माया सिमां रानिया नों बेखौ सिनायो औ सानफ्रोमबो हराव फैयो मा फाग्ला नङा नङा आं माबासो बुंफ्लांबाय सुजुआ माबाफोर बुंदोंमोन नामा आंखौ जेबो बुङाखै दे मानसियालाय माथो रमान्टिकथार जाबाय ओरैनो बायमान लोगोआलाय माबायदि आं सिनायथि होनो बावदोंसो जोंनि गामिनि नामा सिमां रानि फिननाय सिमां रानिनो मा जाखो जेबो नङा माब्ला थांगोन जों गाबोन थांगोन मबे जा ओरैजा बरमा जानानै थांनोसै होमबा आंखौ गाबोन बरमायाव लोगो हमबानो जागोन दे मानो गाबोन मिथिसिगोन दे थाथ'दो दे सोरमोन बिसोरो सुजु आंनि लोगोमोन कलेजाव ज' फरायजाबनाय रनसाय आरो फिननाय सलायनाया आंखौ जा बायदि नायखादोंमोन फसायबाय खोमा नोंखौ फाग्लिया रनसाय सुजुमोनखौ दि नों गाबोन बरमायाव लोगो हमनो लिंहरदो मा बुंगोनलै नोङो बेनोथ'लै फिननाय बै सावगारिनि सिख्लाया बेले सिमां रानिया सुजुनिसो लोगो जाहैबाय होमबा थारला थुरला सिमाव नुनायजों समानथार हाहा गल्डेन चान्स नेभार काम एगेन बिखौ मिथिना लाखालै रनसाय रेस्टुरेन्टाव सोदो डाइरेक्ट बुंखाना होदो बेनोथ'लै बाथ्राखौनो माबेनिफ्राय जागायगोन माबेयाव फोजोबगोन
हमनोनो हालाय लाङाखै एसे आयदाफोर होदो ना है नैबे इन्टारनेट जुगाव खन्थाइगिरि रावफोरजों गावनि गोसोथोनायखौ फोरमायनायनि सम गैलालै थारला तुरला बुंना हो आं नोंखौ सिमाङाव नुदोंमोन सावगारिबो आखिदोंमोन ओमफ्राय गोसोबो थोबाय आरो हाबाबो लाखानोसै बिदि बुंबानो जाबायना हामथारगोनालै बिदिजों देनाय आं हरसे सानबावनोसै है नोङो हरसे सानना हरनिया सानबाय थादोलै आं उन्दुनो ओंखारबाय थांनो थां ओइ हांसो बेदर दोङो जानोबा आयंनियाव बिना जालां आं जालालै उन्दुनोसै आङो दे होमबा आं थांसै रनसाय जोंखौ बरमायाव लोगो हमनो होनायनि जाहोना मामोन दे दङ र' मोननैसो जान ओमफ्राय नोंनि लोगोनि मुङा सिमां रानि होनदोंमोन ना औ बरमाखौ मुं गोसोआव लाखिग्रा टिउसन सेन्टार मोनबाय नामा नों टिउसन सेन्टार माने सोरखौबासो गोसोनि सेन्टार बानायबाय इयो थोद फाग्ला नों दरसे सिथाथ' एक्सुवेलि सिमां नों गाज्रि मोनाब्ला दान्दिसे आं नोंजों हारसिङैसो रायज्लायनो सानदोंमोन गोनांथिथारबा हागोन वाव रनसाय व्हाट द सिक्रेट मेटार दे बांद्राय गोबाव नङा हले जोंहा न'आव थाब थांफिननांगौ थांदो सानैबो दा बाथ्राया जोब्बा जोंखौ लोगो हमफिनबानो जाबाय थांदो थां दादा कफि दुटान Ayo kopi juga nih. Kopi juga dua nih. साबजेक्टआ मामोन दे सानैजोंल' रायलायलायनाय एक्सुवेलि सिमां आं नोंखौ मैया लोगो मोननायनिफ्राय आंनि गोसोआ फंसे खोथा खोन्थानो थिनबाय थादों नाथाय एसेबां सिरियास लानानै बुंदो बाथ्राया जोबोर गिदिरानो नामा सिम्पल बोरैबाबा डिफिकाल्टबो बुंदो बाथ्राखौ एक्सुवेलि साननैसो सिगाङाव सासे सिख्लाया आंजों सिमाङाव नुजाफैबाय थायोमोन बेखौ आं मोगथाङाव बर'बो नुफेराखै आरो लोगोबो मोननाय गोसोआव गैया जोबोर नाजानानै आं बिनि सावगारिबो आखिबाय नाथाय मा सिमाङाव नुनायखाय बिनि मुंखौ आं सिमां रानिखौनो दोनबाय ओमफ्राय बे सावगारिनि सिख्लानि महरा नोंजोंसो गोरोबबाय सिमां माथो नोंलाय सिखावसो सिखाव आं जेबो खावाखैथ' मानोथो आं सावगारिखौ आखिनाय नोंलाय गावआनो सिमाङाव नुजाफैबाय थायोब्ला बिनि गुमुरा मा मिथिगौना नों है आं जेबो मिथियालै सावगारिल' नङा नों आंनि गोसोखौबो खावबाय What? It is correct? I love you ओइ सिमां रथ'लाय ओइ सिमां लाजिबाय फाग्लिया
बै सानखालिनिफ्रायनो रनसाय आरो सिमांनि गोसो थोलायनाया जागायजेनदोंमोन। मा जाखो? थै जेबो नङा। इस नों आंखौनो थगायनो सानबाय आरो? थगायनो माने माबालै फिननाय। सिमाङा आंखौ फन हरिया मास मोननैयानो जालायबाय। मा जादोंथाय जेबो खबरखौनो मोनाखै। हे गोदान मोनलायबाय थांलायबाय बेयावलाय मा दोङोखाय? ओंखायनो गोसोनायखौ बारा फोथायजायालै। थै नों मा बुङोलै? मा बुङो नङालै, बेफोरनि टेनसनखौ बाद हो। थु सकफोराव मम'फोर जालायनोसै। बाराबा गोदान नागिरनांगोलै। थु। नै दाननि उनाव सानसेखालिनि बाथ्रा। सिमां